खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बुंहरगासिनो दङ नैबे जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ माथो मोनासिनो होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो खोन्थाहरगासिनो दं आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे निजुत बाबु आसनि जिबन प्रेरणा स्किम निजुत मयना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाला आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो नोंथांमोना फेब्रुवारि मासावनो जोबथा नैबे निजुत बाबु आसनि जिबन प्रेरणा स्किम निजुत मयना स्किमनि फैसाखौ मोननो हादोंमोन खोमा आं एक्जेक्टलि गोसोआवथ' गैजोबा जेनेबा नोंथांमोना खै तारिखआव फैसाखौ मोननो हायोमोन आं बेखौ एक्जेक्टलि गोसोआव गैजोबला दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौ आंनिसिम बुंहरदों आरो नैबे मार्चआवबो नोंथांमोना नैबे स्किमनि फैसाखौ मोनासै जिबन प्रेरणा निजुत बाबु आसनि बेनिफ्राय निजुत मयना स्किमनि फैसाखौ मोनाखै दा बेनिफ्राय एप्रिल मासाबो जोंहा जोबलाय लांसिगोन दासिमबो मोनासै एप्रिलनिखौबो होनना नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बुंहरदों आरो दा बेखिनियावनो आं नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ बुंहरग्रोनो सानदों नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैसाखौ मोनदोंबा नैबे मार्च मासाव बेनिफ्राय एप्रिलनियाबो नोंथांमोना जुदि सोरनियाबा हाबबायबा बेखौ भिडिअखौ मुखसाव नोंथांमोना गिबियावनो कमेन्ट खालामना खोन्थाहरलायबानो जाबाय जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोननो हादों दा बेनिफ्राय नोंथांमोना आंनिसिम गोबां बुंहरबाय थानायखाय आं दायो बेखौ खोन्थाहरनो सानबाय जे नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन हाला दा जोंहा आसामाव एमसिसि नांनानै दङ मडेल कड अफ कन्डाक्टआ जोंहा नांनानै दङ आसामनि एसेम्बलि इलेक्सननि थाखाय दा बेनिखायनो जोंहा सरकारा जेबो पावाराव गैला नालाय जेबो बिथांमोना फाइनान्सियेल ट्रेनजेक्सन खालामनो हाला आसाम सरकार ओरैनो सरकारथ' दङ जेनेबा नामनि थाखाय अब्लाबो बिथांमोना पावारलेस जाबाय बिथांमोनाव जेबो थाखा फैसा हरनो हानायनि बिथांमोननियाव माबा गैला केपासिटि गैला एबा पावारा बिथांमोननियाव गैला बेनिखायनो जानो हागौ खोमा नोंथांमोना नैबे जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किमनि फैसाखौ नोंथांमोननिसिम नैबे आसाम सरकारा सोना हरनो हायिनि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै नाथायबा आं बे बाथ्राखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों नोंथांमोना नैबे एमसिसि बायनाय लोगो लोगोनो माने इलेक्सन जोबनाय लोगो लोगोथ' रिजाल्ट होखांनायनि उनाव जोंहा एमसिसिआ बायगोन नालाय दा बेनिखायनो बे एमसिसि जोबखांनायनि उनाव जेनेबा जोंहा 4 तारिखआवसो होगोन रिजाल्टखौ मेनि 4 तारिखआव रिजाल्टखौ होगोन दा बेनिखायनो नोंथांमोना जेब्ला सरकारा गोदान जागोन सरकारा गोदान जानायावबो बेहाय मोनसे प्रब्लेम जागोन बेखौ गिबियावनो मिथिना लाग्रो नोंथांमोना दाथ' जोङो रावखौबो बुंनो हाया नालाय जेनेबा बबे मोनसे दोलोनि जोंनि नैबे आसामाव सरकारा जाफिनगोन जों बेखौ बुंनो हाया बिजेपिनि दैदेननाय सरकाराबो जाफिननो हागौ नङाबा कंग्रेस दोलोनिबो सरकारा फैनो हागौ जोंनि नैबे आसामाव दा बेनिखायनो जुदि नैबे बिजेपि दोलोनि दैदेननाय सरकारा जुदि जोंनि नैबे आसामाव फैफिनाबा नैबे निजुत बाबु आसनि जिबन प्रेरणा स्किम निजुत मयना स्किम दा बेफोरनि फैसाखौ नोंथांमोना मोनगोन ना आसा खम जेनेबा बिथांमोना उनाव गोदान स्किमफोर लाबोनो हागौ जुदि जोंनि नैबे आसामाव जुदि गुबुन दोलोनि सरकारा फैफिनोबा नाथायबा बेलेग स्किमखौथ' लाबोगोन बेबायदि जिबन प्रेरणा बेबायदि जानाय नङा जुदि बेलेग दोलोनि सरकारा जोंनि नैबे आसामाव फैयोबासो नाथायबा जुदि नैबे बिजेपिनि दैदेननाय सरकारानो जोंनि नैबे आसामाव जुदि सरकारखौ बिथांमोना खालामफिननो हायोबा सरकारा जुदि बिथांमोनानो फैफिनोबा नैबे जिबन प्रेरणा स्किम निजुत मयना स्किम निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ जायफोर नोंथांमोना माने दायो मोननो हायाखै जायफोर नोंथांमोना मोनाखै माने गोबांनो मोननो हायाखै बायदि आंनि मिथिनायाव नोंथांमोना जेसांखिनि माने कमेन्ट खालामगासिनो दङ दा बेखौ नोजोर बोयोबा नोंथांमोना गोबां मोनखायाखै आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जा फैसाखौ मोननो हायाखै बेखौ नोंथांमोना मे मासावनो मोननो हागोन बायदि जयै जेनेबा नैबे मार्च मासाव नोंथांमोना फैसाखौ मोननो हायासै एप्रिल मासाव नोंथांमोना आरो जुदि फैसाखौ मोननो हायाबा नोंथांमोना मे मासाव बिजेपिनि दैदेननाय सरकारनो जुदि आसामाव फैफिनोबा नोंथांमोना मोनै फैसाखौ खेबसेनो ज' मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिना मोनबाय जानांगौ बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायनो थाबाय जायफोर नोंथांमोना जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोनाखै होननानै नेनानै दङ मोनगोन होननानै निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किम दा बेफोर स्किमनि फैसाखौ नोंथांमोना इलेक्सननि उनावसो मोनफिनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दायो आसाम सरकारनियाव जेबो फाइनान्सियेल बेबायदि पावार गैला बिथांमोना ट्रेनजेक्सन खालामनो थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना दायो आसाखौ लायाबाबो जासिगोन माने बेबायदि फैसा सोनो हानाय बिथांमोननियाव पावारा गैया जायो थिग बेबायदिनो दा बेबायदि फैसा सोनो हायै पावाराव थायैनि थाखायनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणाचल स्किम जायफोर बिथांमोना अरुणाचलनि फैसा मोननाय दा बिथांमोननि फैसाखौ जयै खेबसेनो सोना हराखै होमबा मास मोनबानि ना माबायदि जोंहा बेबायदि सोना होदोंमोन मास मोनब्रै मोनदां मास मोनब्रैनि खेबसेनो बेबायदि फैसाखौ सोना होखानांगौ जादों मानो होनोबा इलेक्सननि समाव फैसाखौ सोनो हाया नालाय नङाबा अपोजिसन दोलोआ फुरा माबागोन सरकारखौ माबागोन नारसिनगोन बायदि बायदि बेबायदिनो सोंखारिलायनाय जायो दा बेनिखायनो नैबे
आसाम सरकारा बिथांमोननिखौ माने फैसाखौ सोना होदों नाथायबा दुखुनांथाव बाथ्रा नैबे जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किमनि फैसाखौल'सो सोना होआसै बिथांमोननिखौबो जुदि सोनानै होयोमोनबा इलेक्सननि समनियाव जेसांखिनि मान्थआ एमसिसि नांगोन बे मान्थनिखौ जुदि बिथांमोननो खेबसेनो सोना होनायमोनबा मोजां जागौमोन नाथायबा दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोननिसिम सोना होआसै आरो बेनिफ्राय मा बुंनो नैबे जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किमखौथ' एमसिसि नांनायनि एसे सिगाङावल'सो नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना होदों फेब्रुवारिनि 26 ना मा थारिखआव सोदोंमोनदां आं एक्जेक्टलि डेटखौ गोसोआव गैजोबला नैबे जिबन प्रेरणा निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ माब्ला सोनायमोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना फेब्रुवारि मासाव मोन्दोंमोन दा बेनिफ्राय एमसिसि जोंहा मार्च मासाव नांदोंमोनदां दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौनो जोबनायाव खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना एमसिसि बायनायनि उनावसो नैबे जिबन प्रेरणा निजुत बाबु आसनि नैबे निजुत मयना स्किमनि फैसाखौ जुदि आसामनि नैबे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारनि जोंनि नैबे आसामाव फैफिनोबासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन एमसिसि जोबनायनि उनाव बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बेनिखायनो रावबो जोङो बुंनो हाया नैबे आसामाव सोरनि सरकारा फैफिनगोन बेखौ दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थादोंमोन फैसाखौ मोननायासै मा जाखो होननानै दा बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर मोनदोंबा बेखौ कमेन्ट खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय माने गोबांनो नोंथांमोना आंनिसिम फैसा मोनाखै होननानै बुंहरबाय थानायखाय आं सानदों जेनेबा नोंथांमोना गासिबो मोनाखै होननानै अब्लाबो सोरबाफोर जुदि नोंथांमोना मोनदोंबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना एसटि स्कलारसिप फैसाखौ माब्ला मोननो हाबावगोन होननानैबो गोबांनो सोंहरगासिनो दङ दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम दा एसे उनावनो भिडिअ लाबोगासिनो दङ दा बेनिखायनो गासिबो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों